जे पेरालाइज जाखानायनि उनाव हस्पिटालनिफ्राय जुदि डिसचार्ज जाबायब्ला सप्तासे बा सप्तानैल' आराम खालामनानै जोंनि बे चेम्बारावहाय फैथारनांगोन जुदि बिनो मोजां आथिं नांफिनगौ मोजां आखाइ नांफिनगौब्ला आथिङा थन्नायाव सायाखै हा सानाय मोना बिदिबा थाब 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 गादे बे एसे रोम रोम मोनखागोन दै गाना हो दाना हो माबा गैया नालाय सर' गैया नालाय जोबाखै ना नोंना माबायदि एसेसो दोरोदनाय मोनदों ना मोनाखै हारसिं आमोल लानायाव सायो सादोंलै गुरै खानानै बोदोंमोन आं मैया जोंनाबा साया नोंसोरनाबा एसे आराम मोनलायो एक प्लेट মাথাটো এনেকৈ কৰিব চিধা ঠিক আছে আহিব এইফালে হৈ যা এইটো বেডত হৈ যা এনেতো চিধা আছে ন তেৰা হোৱা নাই না এনেকৈ বেকা হোৱা নাই হোৱা নাই জুকিবিটো এনেকৈ জুক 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 যিমান পাৰে আৰু যাবি বিষ হৈছে হা বিষাই আছে ইয়াৰ পৰা নোৱাৰিব আৰু না দে চিধা হৈছে অলপমান এনেকৈ কৰ লাগে না নাই এইটো চাব লাগিছে এইটোত 1 বছৰ হৈছে না 2 বছৰ হৈছিল 2 বছৰ দি মানে ঔষধ খাই এনেই চলি আছে কামো কৰি থাকে কাম মই এনে কাম নকৰো মানে মই গাড়ী চলাই থাকো এতিয়া গাড়ী চলাও বাদ দিছো মানে 4-5 মাহ হ'ল আচ্ছা দে আজি মানে আপোনাৰ পজিশনটো মই লৈছে যেতিয়া ট্ৰিটমেন্ট কৰিব ট্ৰিটমেন্ট কৰাৰ পাছত কিমানখিনি এইবিলাক ফ্লেক্সিবল হয় না লাগিছে ন এইটো পাছত মই আপোনাক দেখুৱাই দিম আকৌ ঠিক আছে কি নাম হয় ককাই লিখিছে ন মানে আপোনাৰ প্ৰব্লেমটো কি আছিলে আমাৰ ইয়াত যে থেৰাপি ল'বলৈ আহিছে মোৰ প্ৰব্লেম হাতৰ ভৰিবিলাক অচল হৈছিল হাত বিষাইছিল লিখিব পৰা নাছিল অলপ কমচে কম নাম চাম লিখিব পৰা হৈছিল অ'কে মানে ইম্প্ৰুভমেণ্ট লাগিছে কি হৈছিলে আগত পেৰালাইচিছ হৈছিল না আমাৰ ইয়াত 10 দিনমান ট্ৰিটমেণ্ট কৰা হৈছে এতিয়া ন আজি 10 দিন কমপ্লিট হৈছে কৰাৰ পিছত এতিয়া অলপ ভাল ফিল কৰিছে অ'কে লিখিব পৰা হৈছে আৰু ভাত খাব পৰা মানে কিবা এটা বস্তু ধৰিব পাৰিছোঁ হয় লিখিব পাৰিছোঁ কমচে কম নাম চাম লিখিব পাৰিছে অ'কে আগত এনেকৈ নাছিলে মৰম ধৰিব পৰা নাছিল আপুনি কওক কিমানখিনি ইম্প্ৰুভমেণ্ট লাগিছে ককায়ক কিমানখিনি ইম্প্ৰুভমেণ্ট লাগিছে কি কৰিব পৰা হৈছে ভালেই পাইছোঁ আমি অলপ আৰাম হৈছে বাবাৰ ইমান দিন কৰি এখন আৰাম পাইছে আগে থাকি বহুত ভাল হৈছে ন অ'কে দে থেংক ইউ भेरि गुड बेबायदि थिखोनो हाबाय आरो गुड सानाय दंबावो ना सिदा लाबाना बे थिखोनाय बेबायदि थिखोनो हाथारलामोन आरो ना नैबे ओरै गनानै थायोमोन बे लेभेलाव थाबाय थालामोन आरो दा मोसोरसा माने ट्रिटमेन्ट होनानै राबाय गोरा जाबाय आरो गावनि जायगायाव बे थांफिनबाय आरो नङाबा बाहाय गेप नुयोमोन गोथौनो दा बेबायदि गैला सोरनाबा जानानै एसे माने सोबफिननाय बायदि जायाखैब्ला बेबायदि जाना थादोंबा नोंथांमोना कन्टेक्ट लानो हागोन नैबे बाबुआ मा गामिनिफ्राय मोनसे बेलगुरि मालिबायथा बे जायगानिफ्राय फैदों गेलेनानै गदोंमोन आरो ना गेलेनायजों गोलैनायजों गदोंमोन सोबाबो माने थाया आरो बे दोरोदफिनो नाथाय दा थानाय बायदि जाबाय आखाइबो गावनो गाव हारसिं थिखोनो हाबाय थिखोनो हाबाय बेबायदि आरो थिखोनो हाबाय एसे दंबावो बेखौ कमप्लिट जागोन सायो आरो ओरै थिखोथायबा बेखौ जोङो कमप्लिट खालामनानै हरगोन बे थाबायलांनाय आथिंखौ थिखाया
मा मुंमोनलाय ब्रादारा? आंनि नामा मनरन्जन बसुमतारी। मा गामिनिफ्राय फैदों? सिमला बाक्सानिफ्राय फैदों। सिमला बाक्सानि ना? आच्छा मा प्रब्लेम दंमोन नोंस्रा? प्रब्लेमा बेनो थारमाने एसे गंनाय हायामोन आरो। ओमफ्राय सानाय दंमोन? सानाय दंमोन। औ दा सानबेसे जागोन दिनै? 6-7 दिन नामा? 6-7 दिनसो जायो। माबायदि मोनदों बेखिनि 6-7 दिन? रिलेक्स मोनदों आरो। एसे रिलेक्स मोनहांबाय ना होमबा? कनफिडेन्सआ एसे फैदो थारमाने। फैदों ना? अके मोजां मोनदों थारमाने ना? जोंनि ट्रिटमेन्टआ माबायदि जेनेबा? फसायदों ना फसायाखै? ट्रिटमेन्टखौथ' मोजां मोनदों। ट्रिटमेन्टखौ मोजां मोनदों ना? अके हामगोन बायदि मोनदों द' न'? बिदि नाबाय थानाय जायो। माने दाख्लैनि सानाया खिन्थु आवगायनि बायदि सानायखौ मोनाखै आं मोननाया खिन्थु। सानाया गोमाबाय? सानाया एसे सायो सानाय बादि आवगायनि बादि साथारला आरो। आवगायनि बायदि साथारला? साबसिन मोनदों माने? एसे मोनदों आरो मोननायालाय। एसे मोनदों। थाबायनायाव सादों ना सायाखै? थाबायनायाव सादों ना सायाखै? थाबायनायाव दिनै एसे सादों मैया सायाखैमोन मैया एसे खामानि थांदों फैयाखै न'आव फैदोंमोन आङो। दे खमलांबाय था। हा? सामफ्राम फैसै। सानबेसे जाखो? बेथ' आंथ' सानसेखौथ' ओरैनो लस खालामना लाबायना। लस जायाखै बेखौ जोङो लांगोन। लस जायाखै मोनफिनगोन बेखौ। खेबसेल'सो जादों ना होमबा? मैया दाख्लैल'सो फैदों। दिनैजोंसो खेबनै जाबाय। दिनैजों खेबनैयावनो आराम मोनबाय आरो ना? मैया साबावाखैसो? बैयो जादों जाहैबाय साफागुरिनि फ्लाइअभार ब्रिज। ओमफ्राय नै बै बिल्डिं नुनाया जादों जाहैबाय हिमालय हटेल। बारि साहा थाबाय सिगनाथ हटेल। ओमफ्राय ससे दावखोबोदो नै बेयावनो आरो नुदोंना SI निउर'थेरापिस्ट नै बेयावनो दङ। ओमफ्राय नै ओरैहाय बेनो जादों जाहैबाय बेंटल गेट आरो बेंटल गेटनि ससे ओरै सानजा फैदो बिल्डिं गंथाम जाब जाबखा नै बे गेजेरावनो आरो नायदो नै SI निउर'थेरापिस्ट सेन्टार आरो नै बेयावनो सेन्टारा आं सिङाव हाबलांनोसै आरो ना। नोंथांमोना जायफ्रा नुवाखै लकेसनखौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय जायफ्रा बेफोरबायदि भुगिनानै दङ निस्सय फैनानैहाय ट्रिटमेन्ट खालामजाफैनो हागोन आरो। नै ओरै सिङाजों हाबलांनांगौ। सिङाजों हाबलांदो नै बेबायदि आरो नै। ओमफ्राय आन्दायनो हागौ एसे नायनानै लाब्लानो जाबाय मोजाङैनो। ओमफ्राय नै ओरैहाय हाबदो नै बेजों हाबनांगौ दे। नै बेजों हाबदो नै ओरै हाबदो। ओमफ्राय ओरै हाबनानै नै एसे ओरैजों गिदिंदो आरो नै बे सिरिजों गाखोलांदो। ओमफ्राय गाखोलांनानै बेयावनोखा आरोना नै बेनो आरो दा फुङावनो फैदों नालाय आङो दा बेनो आरो SI निउर'थेरापिस्ट सेन्टारा। आं लकेसनखौ मोजाङै खिन्थाखाबाय। दा बेबायदि आरो दा नायदो नै ओरैबो सिकित्सा खालामगासिनो दं आरो ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ नैबे ब्रादारखौहाय। दा बेबायदि आरोखि गोबाङानो जोबनो गैयै मानसिफोर मोजां जानानै थांबाय बेयावहाय। दा नोंथांमोनाबो निस्सय बेफोरबायदि सोरबाफोर भुगिनानै दङब्ला नायनानै डाटा डाइरेक्ट फैनानैहाय सारखौ जगाजग खालामनानैहाय ट्रिटमेन्ट खालामजाफैनो हागोन। सिगाङावनो सारखौहाय आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। सारानो जादों जाहैबाय सामुएल इस्लारि सार। ओमफ्राय सार दासिमाव माबायदि बेमारिफोरा मोजाङाव फैगासिनो दं बेखौ एसे मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय सारनिसिम। दासिमावथ' सिगाङावनो आङो धन्यबाद होग्रोयो जे आरोबाव फिन खेबसेबाव नोंथाङा बे चेनेलखौ सालायो आरो आंनाव दिनै खेबसेयाव फैबावनायनि थाखाय आं धन्यबाद होदों। बे कुइसना जाहैबाय जेनेबा गासैबो मानसिनि बेमारा मोनसेल' नङा। जेरै सिं सानाया आलादा जाबाय। सोरबा सार्भाइकेल गोदनानि सानाय, सोरनाबा आखाइ थिखोनो हाया, सोरनाबा आथिं एंगेल सानाय ना, सोरनाबा माइग्रेन खर' साबाय थानाय। बेफोर गासैखौबो जों ट्रिटमेन्ट होयो। जेरैहाय मेनआ जाहैबाय पेरालाइज। आं बुंबाय थायो पेरालाइजनि फारसे। पेरालाइजआ जाहैबाय बिराद माने क्रिटिकेल मोनसे बेमार बियो। बेखौ जोंनि ट्रिटमेन्ट नांथारगौ। जायफ्रा एभयड खालामनानै थादों, जायफ्रा जोंनि बायदि ट्रिटमेन्ट लायाखै, बिथांमोना माखासे प्रब्लेमाव फेस जानो गोनां जादों। जेरैहाय सोरनिबा आखायानो दाबो गेदारा दं, सोरनाबा आथिङानो गहेहे जानानै दङ, माने क्लियार नङा आरो ना। बेनिखायनो पेरालाइजखौ जोङो बांसिन ध्यान होयो। मानो होनोब्ला बे बेमारा बहुत गिथावथाव आरो ना। जायहा माने थैब्लाथ' साबसिन होननानै बुंनांसिगोन। खिन्थु ओरैनो जुदि जानो हाया, ओरै गावनो गाव माने
गावनि एक्टिभिटिसखौ खालामनो हायाब्ला बहुत माने दुखुनांथाव आरो दा जोंनाव फैनाय साफ्रोमबो सिं सानाय बेमार ओरै गोदना सानायफोर सार्भाइकेल जायखौ बुङो आरो माइग्रेन खर' सानाय आखाइ थिखांनो हाया फ्र'जन शल्डार आरो एंगेल सानाय हान्थु सानाय बेफोर गासैबो जायफ्रा फैदों बिथांमोना गासैबो मोजां मोनदों जोङो माखासे पेशेन्टफोरखौथ' जोङो उइदाउट मेडिसिनाव ट्रिटमेन्ट खालामनाय जायो दा बिथांमोननिफ्रायथ' जोङो रिजाल्टआ आंनाव दासिम नेगेटिभिटिया बहुत खम 100नाव जानांगौ 2% माने हामाखै बायदि हमनानै ला जाय बेमारखौ डक्टरा हाखाले बिथांमोना जोंनाव फैयो नालाय दा माखासे बिनि गेजेरावनो 2% सिम दङ जेरैहाय अस्टियोआर्थ्राइटिस जाखानाय जायखौ बुङो बे आखाइफ्रा गेदा गेदि जाखाजोब्बाय आरोना अस्टियोआर्थ्राइटिस माने मोनफ्रोमबो जइन्टआनो माबा जाखाबाय माने बुजोब्बाय आखाइफ्रा खुंखाय खुंखि जाजोब्बाय जराफ्रा आखाइ थिखोनो हाले बेफोरो बुजोब्बाय नैबेफोरखौब्ला आङो माने 2% सिम होननानै बुंनांगोन आरो 2% सिम मानसिफोरखौ आङो थिग खालामनो हायाखै आरो बे बेमारा मोनसे लाइफ टाइम बेमार बेखौ डक्टरफ्राबो हाखाया आं मिथिनाय हिसाबै डक्टरा हाया खिन्थु जोंनि ट्रिटमेन्टजोंब्ला बेयो लं टाइम जुदि ट्रिटमेन्ट लायोब्ला बिथांमोनहा मोनसे आसा दङ मानो होनोब्ला जों मुभमेन्ट खालामनानै होबाय थायो माखासे माने आनवान्टेड टक्सिनफोरखौ जोङो आयुर्वेदिक माखासे मुलिनि गेजेरजोंहाय जों आउट खालामनानै बेखौ खालामनो हायो आरो खिन्थु जोंनि मानसिफोरा गोलाव सम ट्रिटमेन्ट लानो हाया नैबेनि थाखायनो माखासे गेजेरावहाय जायफ्रा नागारनानै थांबाय बिथांमोना हयथ' जानो हागौ माने हामाखै दा बेजों लोगोसे बेयावहाय जेनेबा एभरिडे थानाय जायो नामा सार? जोंनि अफिसियेल बे माबानि टाइमा जाहैबाय फुंनि 9टानिफ्राय जोङो खुलियो आरो बेलासिनि 6 साराय 6टा 7टा जालायलाङो जेरैबायदि मानसि थागोन खालि रबिबार उइकलि अफ जोंनिया सानडे सानडेआवल' बन्द' थायो ने ओमफ्राय जेनेबा सार गोबांफ्रा सोंहरो थाफैनायनि माबाफोर बेबस्थाफोर बेखौबो एसे थानायनि बेबस्थायाथ' गोजाननि मानसिफोरनि थाखाय दङ जोंनावहाय 4 बेड दङ जाय 4 बेडआव थानो हागोन आरो बे गोजानाव नङा जोंनि बे चेम्बारावनो दङ माखासे ओरैजाय रुम दङ बे रुमाव जों दोनो बेवहाय फेसिलिटिया बेनो जे जोंनाव गासैबो दंजोबखायो जेनेबा गेसनिफ्राय लानानै थोरसि लथा कुकार बायदिसिना बेफोरो दंजोबखायो मुसारि थुसारि जि जोम दंजोबखायो फैनांगौ पेशेन्टआ थानांगौ आरामावनो ट्रिटमेन्ट लानांगौ बेखिनिल' आं माखासे माबाफोरखौ जोंनियाव बे मा ट्रिटमेन्टआ माब्रैनि थाखाय गोरलैयैनो हामो जों बेखौ खोन्थानो आं आखायाव ला सोरहाबा आखाइफोर थिखांनो हाया फ्र'जन शल्डार होननानै बुङो जायखौहाय दा जोङो बेफोरनि माखासे मदद लानाय जायो जेनेबाय जेब्ला नों थिखांनोथ' प्रथमाव हाखाया बेखौ लासै लासै नारनायजों बेनि मदद जों लानो गोनां जायो आरो बेफोरजोंनो जोङो थिग खालामनाय जायो बेखौ जोङो बोख्रों बोख्रा बा माबा मोनसे सानाय गोबां साथा गोनदां बिदि दासान जोंनाव माने ट्रिटमेन्ट होनायनि माखासे आदब खायदा दङ बेफोरजोंहायनो जोङो माने थिग गोरलैयैनो थिग खालामो आरो लोगोसे बे मेसिनखौथ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ सोरबा बे जाहैबाय सिनस्रिनि सानाया जोंहा जेब्ला जायो सिभियार जायो बे मेसिना गावनो गाव हारसिं गल खारबाय थायो आरोना बेयाव हिटबो जायो गुदुंबो जायो आरो माखासे भाइब्रेसनबो जायो बेजोंनो लासै लासै बिनि उनाव जोङो सेटिं खालामो आरो सोरनाबा जुदि बांद्राय स्टिफ जाबाय जों बेफोर मेसिनजोंहाय बोनाय जायो बे मेसिना गावनो गाव बोगोन लासैनो सानाय गैया आरोना माने पेन फ्रि होननानै बुङो आरो जायफ्रा थाबायनो हाया बिसोरनि थाखाय आङो दिल्लीनिफ्राय नैबे मेसिनखौ बिहरदोंमोन मोनसे सापर्टिं सिस्टेम आरोना दाम आरो बियो दा बेवहाय जायफोर पेरालाइजफोर खास करके पेरालाइजफोरनि थाखाय बे पेरालाइजफोरा बेयाव मोजाङैनो माने गावखौ मोनसे मोजां माबा लानानै बियो थाबायजेननो हागोन आरो हाथारिब्लाबो बियो हागोन खास करके आङो पेरालाइजफोरखौहाय आङो खावलायनो लुबैदों जे हस्पिटालनिफ्राय जुदि फैबायब्ला न'आव दंफैसैब्ला बिथांमोना न'आवहाय ओरैनो सप्तासेसोल' आरामै था बिनि उनावनो जोंखौहाय जगाजगला आङो माने बहुत मानसिफोरखौ बुङो मानो होनोब्ला एवारनेसा जोंनि गेजेराव खमखाय आं बुंबाय थायो जोंनि भिडिअ'आवनो जे पेरालाइज जाखांनायनि उनाव हस्पिटालनिफ्राय जुदि डिसचार्ज जाबायब्ला सप्तासे बा सप्तानैल' आराम खालामनानै जोंनि बे चेम्बारावहाय फैथारनांगोन जुदि बिनो मोजां आथिं नांफिनगौ मोजां आखाइ नांफिनगौब्ला नोंथांमोना न'आव ओरैनो दाथा जुदि गोबाव जायोब्ला जोंबो हाया मानो होनोबा
हस्पिटालनिफ्राय फैनाय उनावबो आखाइफ्रा गुरैयैनो थायो आथिंफ्रा गुरैयैनो थायो जों बे समावनो फेंग'नो हायो आरोना सिगांनि बायदि फेंनानै जों सिदा खालामनो हायो बिनि मोदोमफोरखौ फोरानलांनो हायो समान समानै खिन्थु सोरहाबा 1 बोसोर 2 बोसोर 6 मास 8 मास जाखांनायनि उनाव आथिंफ्रा जुदि जेरै दं ओरैनो राखां थाबायब्ला जोंनावबो माने जों बहुद खस्थ' मोनो आरो हामनोबो एसे कठिन आरो बेबायदि प्रब्लेमफ्रा ओंखायनो पेरालाइसफोरनि फारसे आङो बेखौनो खावलायो जायफ्रा जादों बिथांमोना एसे माने बे भिडिअखौ नायनानै बुजिदो जे नांथारगौ माने जोंनि ट्रिटमेन्ट बेफोरबो पेरालाइसफोरनि थाखायनो बे भाइब्रेसन जायो मेसिना गोबां माने बे भाइब्रेट जाबाय थागोन मोदोमखौ एसे माने ब्लाड सार्कुलेसन खालामना होगोन आरो बेबो बे भाइब्रेसनानो नाथाय आरो नैबे मोनसे जाहैबाय जायफोरनि आथिङा मिजौबाय थायो गादोंब्लाबो गायाखै बायदि मोनो माबा सिथाबदों मोनो बेबायदि जुदि सोरहाबा फिलिंस जानानै दङब्ला नैबे मेसिनाव माने बेयो नोंथांखौ मोजां खालामथारगोन आरो बेनि थाखायनो बानायखानायखाय नेक्स्टआव जोङो बेफोरबायदि हट पेड दङ जेनेबा बेवहाय सिनस्रि सानायफोर जुदि गोबां दङब्ला बिथांमोना जों बहुत थुनाय जायो बेजोंहाय मोनसे मा होनो बे हिट जायो हिट जानानै बिनि माखासे मासाजफोरखौ गुरै खालामग्रोयो बिनि उनाव जों बेबायदियावनो सेटिं खालामनाय जायो मानसिनि हाराखौ जों सेटिं खालामनाय जायो लोगोसे जोंहा माने स्टिफनेसफोरखौ खारहोनो थाखाय जों बेफोरबायदि मेसिनफोरखौ बाहायखायोआनोसै आरो लोगोसे बाहायबो जोंना बेयाव निउर'नि खामानि मावनाय जायो थुनानै माखासे जाय जायगायाव जोंनि मेसिना नांथ'हैया जेरैहाय साइटिका जादोंब्ला नैबे खनायाव सायो जेरै आथिंजों सालाङो आथिं फारसे सालांदोंब्ला नैबेनि थाखाय जोङो माखासे प्रेसार होयो जोंनि निउर'नि ट्रिटमेन्टनि गेजेरजोंहाय दा बेयाव बेबायदि बाहायनाय जायो आरो बेबायदिनोसै आरो जायफोरनि आथिंफ्रा बायनानै हस्पिटालाव खानानै दङमोन सिदा जानो बख'नो हाया सोरनाबा सिदा जाया अब्ला जोङो बे बाइसेप मोनसे माबा दङ जों बेखौ बाहायनाय जायो माने गोबांथार आदब खायदानि गेजेरजों जोङो बेमारखौ माब्रै सानाय सुनायनिफ्राय खम खालामनो हागोन जों बेखौ सेस्था खालामबाय थायो आरो बेवहायबो जोंना खालि बिदिल' नङा दि जोङो नानानै मानसिनि मोदोमखौ नायै फाहामो बिदि नङा जोंनाव गुबुन गुबुन आदब खायदा दङ जोङो सेटिं खालामनाय थाबाय कापिंबो दङ हिटिंबो दङ आरो थाइर'बो दङ निउर'बो दङ बे गासैखौ जों इनक्लुड खालामनानै बेमार नायै बेमारै जोङो फाहामनो थाखाय सेस्था खालामो दा गोजोननाय थाबाय सारनिसिम दा रावबो लामा नायनानै डाटा सारानो बुंखाबाय ओमफ्राय गोबां प्रुफ दङ बेबायदि नङा जे आङो मानसिफोर लानानैहाय कर्मचारिफोरनोसो मावहोयो बेबायदि नङा आं निजेयानो मावो आं सोलोंखानाय रोंखानाय मानसियानो आं मावो जास्ट जोङो हेल्पनि थाखाय मानसि नांगौ जायो दा आंनि हेल्पारफोरखौहाय खालि माने जास्ट हेल्पनि थाखायल' आं लाखिदों खिन्थु आं निजेयानो मावखायो गुबुनखौ आङो माने दांनो होआ